सिगाङाव बयखौबो आंनि मुसाहारि राजानि इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय। दिनै मोनसे ब्लग भिडिअ लाना फैदों। जों पिकनिक जाहैनो नागिरदों। जायगा जाबाय गसाइगाव निलायजरा होनो। जोंनिफ्राय बारा गोजान जाया। गसाइगावआ 10 किल'मिटार, ओमफ्राय ओरैहाय गसाइगावनिफ्राय 5 किल'मिटार जायो होनदों। 15 किल'मिटारसो बिदिनो जाहैगोन खोमा। ओंखारबाय नै फट' लड होबाय। फेमिलि पिकनिक। बेखौ नांला। दोनदो बेखौ नाङा। ओरैनो जाखायो। दोनदो। जोंनिफ्राय गारि गंसे नै मैदामा दासो ओंखाम जाखांनानै दै लोंदों। न'नि गोजा गासैबो। जोंनिफ्राय ओरै गारि गंसे, ओमफ्राय दा आब'मोन गारि गंसे जागोन। ओमफ्राय ज' लोगो मोनलायनानै हमलायनानै जाहैनोसै पिकनिकखौ। बिदिबा बिदिखौ जागायजेनसै। इन्टारेस्ट जागोन। जायगाया माबायदि दा नायलांबाय थाबानो भिडिअखौ नायबाय थाबानो मिन्थिसिगोन। ओमफ्राय दाना फैदो होमबा नायलांदो। नै जों सफैबाय पिकनिक स्पट जायगायाव। बेनो नै निलायजरा पिकनिक स्पटआ। हनै जोंना मानसिफोरा बै जों औवा बागान नुदों, बेनो पिकनिक जाग्रा जायगाया। बै जों जायगाया दासो गोदान नालाय दासो बानायला जोबदों। नै भिउसआ बांद्राय मानसि होंगो दोंगो गैया। जायगायाबो गोदान जाबाय नालाय। सोरगिदिं बिबार गायना होदों। गोदान नालाय दाबो बांद्राय माबा जायाखै। दासो गायब्रबनाय बायदि बिबारफोरा। नै मानसिया एसे गावनि आन्था जादों। नै देनां जायगाया जाथायबा मोजां नुगोन। दा गोदानखाय बांद्राय समाया नुयो। नै जायगाफोरा नै जिरायग्राबो दं आरामनो। माबाफोर टेनसन जादोंबा सिरि फैनानै दलद जिरायनानै थानो हागोन आरामनो। 12 मास खुलिगोन होनदों बियो। दा पिकनिक स्पटल' नङा बियो। हारसिङै दलद जिरायबाय थानो हागोन जिरायनो गोसोबा। नै बेनो औवा बागाना पिकनिक जाग्रा जायगाया मेनआ। जों सानदेआव फैदोंमोन, बेनिखायनो एसे बांसिन जादों मानसिया। नङाबा बांद्रायथ' बिदि बुरजा जायानो, गावनि आन्था जाहैदों। नै बयबो पिकनिक जानायाव बेस्थ'। सोरबा जादों, सोरबा लोंदों, सोरबा रंजादों। नै बिदिनो नै साफाथार जायगायालाय। औवाफोरखौबो साइज नुयो बोरैबा। औवायानो एसे आलादा जादनि बियो। हाजोनि औवा ना मा होनदों बेखौ। नै दैनि थाखाय बानायना होदों जायगा आरामनो। पिकनिक जानायाव दैनि जारला जानाय नङा। नै बेनो नै पिकनिक जानाय जायगायाव गारि सोहोजोबदों।
बेनिखायनो जायगाया एसे थोहां थोहां जादों। गारि सोनो नाङामोन बिथांमोना, गारिखौ लामायावनो पार्किं बानायना दोननांगौमोन नै बयबो गारि सोयै सोयै जाजोबदों, ओंखायनो जायगाया एसे फिसा बायदि जासिनदों। नै दाना जों फैनोसैयाव बेलासि थारबायमोन, एसे सान हाबहांबायमोन हनै, ओमफ्राय नावखौ एसे सालायनायबाय। मोनानायखाय बांद्राय मोजां जायाखिसै, हाखु दाखु जाबाय उन्दै उनला लानानै, बेनिखायनो दसेल' सालायबाय जों। नै आं सालायगासिनो दं। जाय जाय सालायनो गोसो बिथांमोना सालायफैनो हागोन आरामनो। बेहा मोखाङावनो, बेनिखायनो ओंखारनायाव लास्टावसो सालायनाय जाबाय दसे। ने मोनाबायबो, जों थांफिननोसै दानिया। दिनैनि थाखाय एसेनोसै होनबा, भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों, थेंक इउ।